खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। नोंथांनाव कास्ट सार्टिफिकेट गैया नामा? जुदि नोंथांनाव कास्ट सार्टिफिकेट गैया अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौ गैला। नोंथाङा न'आव जिरायनानैनो कास्ट सार्टिफिकेटखौ दिहुनना लानो हागोन। सेबासेटु पर्टेलाव थांनानै अनलाइनाव आरज गाबनो हागोन। नोंथाङा मोनसे बटनाव क्लिक खालामनानै नोंथांनि कास्ट सार्टिफिकेटखौ गोरलैयैनो मोननो हागोन। बे फोरमानलाइखौ नोंथाङा दसे समनि गेजेरावनो लानो हागोन। बिनि थाखाय नोंथाङा अनलाइन आरज गाबनांगोन। बे फोरमानलाइखौ आरज गाबनायनि समसिमानि गेजेराव नोंथाङा मोनाब्ला अजद होनो हागोन। जुदि नोंथांनि आरजलाइखौ थि समाव थि खालामनाय जाया अब्ला मावख'गिरिया जुरिमाना होनांगोन। नोंथाङा बे फोरमानलाइखौ आरजलाइनि थिखानाय समाव मोननाय जागोन। बिनि थाखाय नोंथाङा आसाम सरकारनि सार्भिस ब्रिज पर्टेलाव आरजलाइ होनांगोन। नोंथाङा sebasetu.assam.gov.in आव आरजलाइ गाबहरनांगोन। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि फोरमानलाइखौ मोननो हागोन। नाथाय आरजलाइनि समाव नोंथाङा गोबां खाख्रिफोर होनो नांगोन। नोंथांनि NRC फोरमानलाइ, आधार कार्ड, पेन कार्ड बायदिखौ नोंथाङा होफानो नांगोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। नोंथांनाव कास्ट सार्टिफिकेट गैया नामा? जुदि नोंथांनाव कास्ट सार्टिफिकेट गैया अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौ गैला। नोंथाङा न'आव जिरायनानैनो कास्ट सार्टिफिकेटखौ दिहुनना लानो हागोन। सेबासेटु पर्टेलाव थांनानै अनलाइनाव आरज गाबनो हागोन। नोंथाङा मोनसे बटनाव क्लिक खालामनानै नोंथांनि कास्ट सार्टिफिकेटखौ गोरलैयैनो मोननो हागोन। बे फोरमानलाइखौ नोंथाङा दसे समनि गेजेरावनो लानो हागोन। बिनि थाखाय नोंथाङा अनलाइन आरज गाबनांगोन। बे फोरमानलाइखौ आरज गाबनायनि समसिमानि गेजेराव नोंथाङा मोनाब्ला अजद होनो हागोन। जुदि नोंथांनि आरजलाइखौ थि समाव थि खालामनाय जाया अब्ला मावख'गिरिया जुरिमाना होनांगोन। नोंथाङा बे फोरमानलाइखौ आरजलाइनि थिखानाय समाव मोननाय जागोन। बिनि थाखाय नोंथाङा आसाम सरकारनि सार्भिस ब्रिज पर्टेलाव आरजलाइ होनांगोन। नोंथाङा sebasetu.assam.gov.in आव आरजलाइ गाबहरनांगोन। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि फोरमानलाइखौ मोननो हागोन। नाथाय आरजलाइनि समाव नोंथाङा गोबां खाख्रिफोर होनो नांगोन। नोंथांनि NRC फोरमानलाइ, आधार कार्ड, पेन कार्ड बायदिखौ नोंथाङा होफानो नांगोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। नोंथांनाव कास्ट सार्टिफिकेट गैया नामा? जुदि नोंथांनाव कास्ट सार्टिफिकेट गैया अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौ गैला। नोंथाङा न'आव जिरायनानैनो कास्ट सार्टिफिकेटखौ दिहुनना लानो हागोन। सेबासेटु पर्टेलाव थांनानै अनलाइनाव आरज गाबनो हागोन। नोंथाङा मोनसे बटनाव क्लिक खालामनानै नोंथांनि कास्ट सार्टिफिकेटखौ गोरलैयैनो मोननो हागोन। बे फोरमानलाइखौ नोंथाङा दसे समनि गेजेरावनो लानो हागोन। बिनि थाखाय नोंथाङा अनलाइन आरज गाबनांगोन। बे फोरमानलाइखौ आरज गाबनायनि समसिमानि गेजेराव नोंथाङा मोनाब्ला अजद होनो हागोन। जुदि नोंथांनि आरजलाइखौ थि समाव थि खालामनाय जाया अब्ला मावख'गिरिया जुरिमाना होनांगोन। नोंथाङा बे फोरमानलाइखौ आरजलाइनि थिखानाय समाव मोननाय जागोन। बिनि थाखाय नोंथाङा आसाम सरकारनि सार्भिस ब्रिज पर्टेलाव आरजलाइ होनांगोन। नोंथाङा sebasetu.assam.gov.in आव आरजलाइ गाबहरनांगोन। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि फोरमानलाइखौ मोननो हागोन। नाथाय आरजलाइनि समाव नोंथाङा गोबां खाख्रिफोर होनो नांगोन। नोंथांनि NRC फोरमानलाइ, आधार कार्ड, पेन कार्ड बायदिखौ नोंथाङा होफानो नांगोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। नोंथांनाव कास्ट सार्टिफिकेट गैया नामा? जुदि नोंथांनाव कास्ट सार्टिफिकेट गैया अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौ गैला। नोंथाङा न'आव जिरायनानैनो कास्ट सार्टिफिकेटखौ दिहुनना लानो हागोन। सेबासेटु पर्टेलाव थांनानै अनलाइनाव आरज गाबनो हागोन। नोंथाङा मोनसे बटनाव क्लिक खालामनानै नोंथांनि कास्ट सार्टिफिकेटखौ गोरलैयैनो मोननो हागोन। बे फोरमानलाइखौ नोंथाङा दसे समनि गेजेरावनो लानो हागोन। बिनि थाखाय नोंथाङा अनलाइन आरज गाबनांगोन। बे फोरमानलाइखौ आरज गाबनायनि समसिमानि गेजेराव नोंथाङा मोनाब्ला अजद होनो हागोन। जुदि नोंथांनि आरजलाइखौ थि समाव थि खालामनाय जाया अब्ला मावख'गिरिया जुरिमाना होनांगोन। नोंथाङा बे फोरमानलाइखौ आरजलाइनि थिखानाय समाव मोननाय जागोन। बिनि थाखाय नोंथाङा आसाम सरकारनि सार्भिस ब्रिज पर्टेलाव आरजलाइ होनांगोन। नोंथाङा sebasetu.assam.gov.in आव आरजलाइ गाबहरनांगोन। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि फोरमानलाइखौ मोननो हागोन। नाथाय आरजलाइनि समाव नोंथाङा गोबां खाख्रिफोर होनो नांगोन। नोंथांनि NRC फोरमानलाइ, आधार कार्ड, पेन कार्ड बायदिखौ नोंथाङा होफानो नांगोन।
खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि नोंथांनाव कास्ट सार्टिफिकेट गैया नामा जुदि नोंथांनाव कास्ट सार्टिफिकेट गैया अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौ गैला नोंथाङा न'आव जिरायनानैनो कास्ट सार्टिफिकेटखौ दिहुनना लानो हागोन सेबासेटु पर्टेलाव थांनानै अनलाइनाव आरज गाबनो हागोन नोंथाङा मोनसे बटनाव क्लिक खालामनानै नोंथांनि कास्ट सार्टिफिकेटखौ गोरलैयैनो मोननो हागोन बे फोरमानलाइखौ नोंथाङा दसे समनि गेजेरावनो लानो हागोन बिनि थाखाय नोंथाङा अनलाइन आरज गाबनांगोन बे फोरमानलाइखौ आरज गाबनायनि समसिमानि गेजेराव नोंथाङा मोनाब्ला अजद होनो हागोन जुदि नोंथांनि आरजलाइखौ थि समाव थि खालामनाय जाया अब्ला मावख'गिरिया जुरिमाना होनांगोन नोंथाङा बे फोरमानलाइखौ आरजलाइनि थिखानाय समाव मोननाय जागोन बिनि थाखाय नोंथाङा आसाम सरकारनि सार्भिस ब्रिज पर्टेलाव आरजलाइ होनांगोन नोंथाङा सेबासेटु assam.gov.in आव आरजलाइ गाबहरनांगोन बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि फोरमानलाइखौ मोननो हागोन नाथाय आरजलाइनि समाव नोंथाङा गोबां खाख्रिफोर होनो नांगोन नोंथांनि एनआरसि फोरमानलाइ आधार कार्ड पेन कार्ड बायदिखौ नोंथाङा होफानो नांगोन खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि नोंथांनाव कास्ट सार्टिफिकेट गैया नामा जुदि नोंथांनाव कास्ट सार्टिफिकेट गैया अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौ गैला नोंथाङा न'आव जिरायनानैनो कास्ट सार्टिफिकेटखौ दिहुनना लानो हागोन सेबासेटु पर्टेलाव थांनानै अनलाइनाव आरज गाबनो हागोन नोंथाङा मोनसे बटनाव क्लिक खालामनानै नोंथांनि कास्ट सार्टिफिकेटखौ गोरलैयैनो मोननो हागोन बे फोरमानलाइखौ नोंथाङा दसे समनि गेजेरावनो लानो हागोन बिनि थाखाय नोंथाङा अनलाइन आरज गाबनांगोन बे फोरमानलाइखौ आरज गाबनायनि समसिमानि गेजेराव नोंथाङा मोनाब्ला अजद होनो हागोन जुदि नोंथांनि आरजलाइखौ थि समाव थि खालामनाय जाया अब्ला मावख'गिरिया जुरिमाना होनांगोन नोंथाङा बे फोरमानलाइखौ आरजलाइनि थिखानाय समाव मोननाय जागोन बिनि थाखाय नोंथाङा आसाम सरकारनि सार्भिस ब्रिज पर्टेलाव आरजलाइ होनांगोन नोंथाङा सेबासेटु assam.gov.in आव आरजलाइ गाबहरनांगोन बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि